जे दिनै गोथार बाथौ साननि समाव जों बाहाय बाथौ फोरबोआव फैनो ओंखारदोंमोन नाथाय ओरैबायदि दुखुनि खौरां जाहैबाय जे आंनि निजेनि गामिनिनो बे खामार दैसा दावधारानि बे सानै उन्दै खुदिया 6 बोसोरनि 6 बोसोरनि जा खुदिया बिसोरो हरखाब माने गारिया भुटाननिफ्राय सिमेन्ट लाना फैनाय बे ट्राकआ गावसोरो माने अभारटेक खालामनो कम्पिटिसन खालामनायनि जाहोनावनो दिनै बे निर्दोषी गोरलै खुदियाजों लोगोसे बेखौ फोरोंनाय मास्टारनि बिसोरनि जिउआ हरखाब गोमाबाय। बेनि थाखाय दिनै ओनसोलनि रायजोआ खुद्रिदों जे सरकारखौ आह्वान जनायजों जे बिथांमोनखौ जिखिनि गारि स्पिडआव सलायो बेखौ कन्ट्रल खालामनांगौ। लोगोसे जे बै जे गोमाजानाय न'खरा जाहाथे क्षतिपुरन मोननो हायो बेनि थाखाय सरकारनि खाथियाव दिनै रायजो राजाया दाबिदों आरो बेखौ खोनासंनो थाखाय जों आह्वान खालामगोन सरकारखौ। आरो लोगोसे जे जिखिनि ट्राक चालकफ्रा बे लामाजों भुटान जिथु नांलाम भुटान लामायाव जायफोर ट्राक चालकफोर सालायो बिथांमोना मोनसे कन्ट्रल स्पिडआव सालायनांगौ। जे गावजों गाव फार्स्ट मोनहैनो सिगां मोनहैनो गावजों गाव लामा दानलायनायावनो दिनै बे जाथाया जादों। जे टिउसन फोरोंनानै फोरोंगुरुआ गथ' सानैखौ लाना फैदों एकदम गावनि साइडआवनो जों नायबाय स्पटखौबो आरो बे गावनि साइडजों फैबाय थादों आरो फैबाय थानाय बे साइडखौ अभारटेक खालामनो दाननायाव बेबो ब्रिजआव फथा ब्रिजनि सायाव गतिके बियो जोबोद दुखुनि बाथ्रा। बियो माने दायनिगिरि जादों आसलते जाय ड्राइभारा बेखौ बिदि खालामबाय बे दायनिगिरि। गतिके दायनिगिरि ड्राइभारखौ हमनानै बिजिरनांगौ आरो लोगोसे बे गोमाजानाय न'खरफोरनो सरकारा जाहाथे अनसुंथाइ होनो हायो बा हेफाजाब होनो हायो बेनि थाखाय जों बिजिरनाय नागिरदों।